Gaurav said that Zubinji said that he was Kanchenjunga. बेबायदि गोजोन मोनाबिलि समाव माबायदि नाङो रायजोफोरनि आङो बिराद नीरब जायगायावसो दंफैयो दा माने फोथारावसो माइफोरा नै बेसेबा गोजौ गोजौ जोसासोना माइब्रासो मिथिलाय लांला आरोना दा जियानो हक माइया बारा मोजां जायासै अखा एसे नांगौमोन लास्टाव आङो मेन टपिकआव थांदिनि रायजोफोर नोंथांमोना बयबो मिथिनो मोनखादों भिडिअआ मानि सायावहाय जागोन ना जोङो दा मोनसे भिडिअखौनो गोलाव दिन जोङो सरसा जानाय नुनो मोनबाय आरो सरसाया जाखानांगोन जायाबाथ' जानाय नङा ना थ' जोङो स्क्रल डाउन खालामोब्लानो बेफोर भिडिअखौनो खालि मोननायखौनो मोनबाय थायो जियानो हक दा सरकारा एसे सम लागोन बुंगासिनो ना जितुनिखि जुबिन गार्गनि जि घटना जानानै थांबाय दा बेखौ लानानै गोबांथार सरसा जोङो नुनो मोनगासिनो बयबो आरो बयबो नेनानै दं रायजो राजाफोराहाय जास्टिसखौ ना हेशटेग जास्टिसआ बे 1 मिलियननि सायावबो थांबाय जानांगौ आरोना जोङो निउसफोराव नुनो मोनगासिनो दङ ओरैबायदि माने सापर्ट आरो सापर्टखौ खालामखानांगोन अब्लासो रायजो राजा नांथाबबाय थानायखाय दिनै नैबे पर्यायसिम सफैदों आरोना नङाबाथ' सिरि जासिगौमोनदां दा जियानो हक दुखियाथ' आरो हास्तिखौ मोनखानांगोन जुदि सैथोबा ना बुथारमारदोंबा दा जियानो हक मामायाहाय माने एसे सम लागोन होनगासिनो आरो नाथाय रायजोफोरा नेनो बानाय जाबाय जास्टिसखौ नांथारगौ दाखालि बावै आरो बाक्सायावबो जोङो बेबायदिनो गुलि नांलायनाय गारि सावग्लुंनाय बेबायदि दृश्यफोरखौ जोङो नुनो मोनदों ना थ' आसरित आरो फ्राय मास मोनसेयानो जानोसै नै गैला बे मासआ जोब्बायानो दासिमबो माने जास्टिसखौ सरकारा होनो हायाखै ना बिराद गोलाव खालामलांबाय दा मिथिला समासो खिन्थासिगोन जास्टिसखौ माला मोनगोन जियानो हक रायजोफोर आरो जोङो दिनै नुनो मोनबावदों ना कंग्रेसनि राहुल गान्धी साराबो आसाम सफैदों दिनैहाय जोङो बयबो नुनो मोनगासिनो एसे क्लिप्सखौ होलांगोन आरोना थ' राहुल गान्धीया मा स्पिच होलांखो बारा गोलाव खालामबाय थानो सानाखै जियानो हक जास्टिसखौ मोननांगौ रायजो राजाया बेखौनो नेनानै दङ दा गोलाव खालामा नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो मोनगोन आङो फोथारावसो दङ नै गोजोन्थों बाय And every day when we would go for training I would see Kanchenjunga, Mount Kanchenjunga in front of us. And what I liked about the mountain was that it was honest, transparent, unshakable, and beautiful. Today, while I was coming, Gaurav said that Zubinji said that he was Kanchenjunga. And immediately it connected to me that he was Kanchenjunga because he had the qualities of Kanchenjunga. Rahulji, will you demand Bharat Ratna for him? Rahulji, will you demand? I don't want to digress. I don't want to take the discussion away from offering condolences, from telling the people of Assam that we love Zubin Garg. We want to honor him. We wish to honor him. But first, we want transparency and justice. What happened in Singapore? Everybody in Assam should know it. And the sooner it happens, the better it is. Thank you very much.